खामानियानो मावबाबो माथो जोबनोनो थांलाहाय। बेखौ मावो बै ओंखारो, बैखौ मावो बै ओंखारो। मा जाबावगोन अखाफोर नोंनि जिउआलाय। खामानिफ्रानो जोबखाला दे, एम्फौनोबो बिलाइ लायनायावनो रोगा बायनानै दोनसै। बे जोंहा नानि उरायनायाबो बे थानायमोनब्ला एसे खामानिफ्रालाय स्र' स्र' मोजां जागौमोन, मावफानायमोनबा, हेल्प होनायमोनबा। गैया हबायबा आरो। आंथ' खोनादों बे सनालि मोननावसो दंहैयो बायदि होननाय। दा नंगौना नङा आंबो फन खालामाखै दे सनालिनाव गोथौनाव। ओरैनो रागा जोंखानानै दं। निमाहा होनो एसेबो गोसोआनो जाथाराखैहाय आंनि बिनानावबाबो। दायाबो एसेल' खम नामा? बेसेबा गिदिर सिखाव आरो बेबो बाजैनि माबाखौनो खावबावनाय। आं मिथिखायोमोन बाजैखौ बारा सैया, नाथाय बेफोरबायदि खालामनायाबोथ' थिग जायाखैना बेना। मालायनि जिनिस फाननानै गावखौनो गावनि खरसा दिरुननाय, मा जाखो बेलाय? गथ'आनो जे लोखि सारा जालांबाय जोंहा नानिया, मानोदि बिदि जालांथारखो? फारसेथिंजाय आं दाबो साननानै मोनस्लाबासै जे आं मानो बिदि बुंफ्लांखो लक्ष्मणखौबो। आरो बोरैबाबा नांदों, बुंनानै एसे गोसोखौ स्राबो मोनदों। नाथाय हनै रायलायथ'थारासै माथो बेबो। मा लक्ष्मणाबो आंखौ मेहेर बायदिसो न' बुंगोन नामा? नाथाय जुदि बियो येस बुङोना, आङो आंनि खुसिखौनो लाथ्र' हानाय नङा दे। लक्ष्मण बायदि जिउनि लोगोरिखौ सोर मोननो हास्थाया जानो? एसेबां मोजां, एसेबां केयार खालामग्रा आरो एसेबां बुजिना बेफोरबायदि हौवाखौलाय सोर मोननो हास्थाया जानो? नाथाय जुदि बिनिफ्राय न' जायोबोला, बिहाबो आरो सोरबा आजां मोननाय दं होनोबोला? नङा नङा, आंहा लक्ष्मणखौ फोथायनाय दं। आरो आं बुंखादोंआनो ना, बे आंखौ येस बुं न' बुं, आं दुखु मोना होननानै। जेरैबायदि रायलायो बेबायदिनो रायलायबाय थागोन होननानै। दा मिथिला दे माला रायलायगोन बियो। हथा दे आंबो बिदि बुंबायना, बोरैबा नांदों खोमा बिबो। मा खालामनो, गोसोनि खोथाखौ बुङाबाबो बुजिथाराबा। आरो नै अमा आदार होबावनांगौसो। बिलाइखौबो ना जि गोजान गोजानावसो लायनांगासिनो आङो। खाथिनाबो सानफ्रामबो लायै लायैनो गैलाबा। न'आव फैनायालाय फैबायलै उरायना, नाथाय उफाय गैया, आंनि माखासे बुस्थु डकुमेन्टस आरि दंजोबो ना, फैनांबाय आरो। उरायना, बहा दंहैयोमोन नोंलाय? नाय आब', नोंनि ब्रेकफास्ट खोनासंनो फैयाखै आं बेवहाय, आरो दाथ' नोंसोरजों माबा मोनसे नांनो फैदो। मा होनदों, ब्रेकफास्ट खोनासंनो फैयाखै? ओं, नोंसिनि ब्रेकफास्ट खोनासंनो फैमाराखै आङो दे। आच्छा, दासिमबो अब्ला नोंनि माइनाव बैफोर गाज्रि साननायफ्रानो दङ, खाराखै माने दाबो? आंलाय सानदोंमोन साननैसो नों न'निफ्राय थांदों, एसेबाबो नोङो माबा सोलायनाय गोसोखौ लानानै फैफिनदोंसो नंदोंमोन आं। नाथाय नङा, बे साननैसोआलाय बहाथो नोङो थाहैखो? सोर दोनखो नोंखौलाय? नोंसोर आंखौ खबर लायाबालाय माथो जादों? नाथाय आंहा मानसि गोमादों आब', गोमायाखै। आरोथ' बे न'नि आंबो हिस्सा, बेखायनो आं जेब्लानो गोसो बेयाव फैनो हायो, जेब्लानो गोसो बेनिफ्राय थांनो हायो। स' बिनि थाखाय आं नोंनाव जेबो पारमिसन लानांगौनि गोनांथि गैया आब', जेबो दरखार गैया। मानो गैया, दङ। मानोना आं नोंनि बिब', आरो नोंनि मोजां गाज्रि साननो आंहाबो मोन्थाय दं, नोंनि बिब' हिसाबै। आरो जोंहा न'खराव रावबो गार्जेन गैया हिसाबै। आइ आफा दंनायमोनबा मोनसे खोथामोन, नाथाय नों बिब'नि खोथाखौबो खोनासंनांगोन नानि। अरे बा आब', नों जुदि इसिबां साननायबा बे साननैसोआवलाय माथो खेबसेबो खबरखौनो लायाखै बिनानाव सानोबोला? गासिबो दिखाबा नाटकसो बेबो नोंनि मोनसे। आंखौ अननाय अनफ्लानाय बिराद अनसोयो, नोंल' बिराद मोजां बेफोरबायदि। नाथाय गासैबो नोंनि माबा देखायनाय बायदि जाजोबा आब'। मा? आं देखायदों नानि? मा देखायदों आङो? आरो आं नोंनो फन हराखै बिनि थाखाय एसे नोंबो बुजिथों होननानै। नोंनि गोरोन्थियाबो बिदिखामोन, जेन माफ खालामथावा नानि। नाथाय मा खालामनो, नोंथ' नै दासिमबो बुजिखायाखैनो। आं सानदोंमोन बे साननैसो नों बहाबा थाहैनानै एसेबाबोथ' बुजिनो लाना फैफिनदों खोमा। आं गोरोन्थिसो सानदोंमोन। नङा, नोंनि गोसोआ मालाबाबो सोलाया। आरो आं नोंखौ सानाखै नङा सानदों, गोसो सिङाव साननानै दंमोन आङो। बेखौबो आं सिरि सिरि एसे खबर मोननानै दंखायोमोन जे नों सनालि मोनाव थाहैदों खोमा होननानै। आब', मोनसे खोथाया मा मिथिगौ ना? नों बे बाजैनि खुगानि लाइनसो बुंलांग्रा जाबाय, बिनि खोथा बायदि सोलिग्रा जाबाय, बिनि मथे गासिबो। ओमफ्राय बिनानावनि बेरेखा खालामना होबाय बियो। उरायना, बाजैया बिदि जेबो नङा। नों न'आव गैयिखौ बेसेबा दाख्लै थांनायनिफ्रायनो खबर लानो थिनबाय दङमोन, आंसो लायाखै। नंखाय, आरो आं थांनोसोथ' जेबो नांजाया। बहाबा थांबा खुसिसो जाबावदोंदां नोंसोरो। बाह नानि बाह, नोंनि गोसोआव जोंनि थाखाय एसेबां नोंनि बिस दङ, हो?
नोंनि गोसोआव एसेबां गावनि बिब'नि थाखाय बिबाजैनि थाखाय जोंजों नोंनि दुश्मनसो औ दुश्मन नोंसोर आंनि दुश्मन नोंसोर आंनि दुश्मन नोंसोर आंनि गाज्रिल' सानो आंनि मोजां नायनो हाया नोंसोरो आंनि खुसिखौ नायनो हाया रायना आगै मा जालांखो नोङो मा जालांखो गथ' नानि बास जाबाय आब' जाबाय दे खोमाया आलौजोब्बाय आंना बुंजोब्बाय नोंसिनि खोथा खोनासङैनो आरो थांफिननांगौबा रायनाया थांफिनगोन जेबो खुनु डिस्टार्ब गैया आब' नोंसोर आंखौ टेनसन लानांगौनि दरखार गैया नोंसोर टेनसन लायाबाबो ना आं आंनि गावनि लाइफखौ सोलिलांनो हायो दे बिब'जों एसेबां गिदिर बाथ्राल' मानो खोनासङा मानो एसेबो सिं जाना थाया नोंलाय आं जेबो दायखौनो मावाबा आं मानो सिं जानो आं आंनि जिनिसफोरखौ लांगोन थांगोन नोंसोर टेनसन लानाङा बुंखाबायना रायना बहा थांनो ओंखारलायखो नोंलाय हो न'आव फैबाय नालाय न'आवनो थादो दे हाजार गोरोन्थि मावब्लाबो बिबौ हिसाबै आंनो सिरि थानोसै बुजिखाया होननानै सानो नाथाय नों गावनि इच्छा मथेल' सोलिनो नागिरो नों सोलायनाय नङागोनलै गथ' बे साननैसोआवबो एसे फसायदों होननानैसो जेबो खबर लाखियाखैमोन आं नाथाय नुबाय बेखौबो मा सानबावखो बियो मानसिनि गोसोआ एथ' बिदि जानाङाथ' एथ' बिदि सोलायलांनाङा आन्दासाव बे गथ'आ माब्लाबा सानसे गावनि गोरोन्थियाव गाब्र'मारगोन दे बिराद गिदिर गोरोन्थियाव गाब्र'फ्रांगोन नों गथ' माब्लाबा समाव गाबै मदद बिफ्लांबाबो जोंबो मदद होलायनो हायो माब्लाबा गाब्र'ना लायाथ' नानि बुजि दाबो ओरैबायदि हाखराव गाब्र'नाय बायदि मोनबाय आं ना उनथिंजाय जायो ना सिगांथिं जायो जेरैबो माने आंना लामायानो गैयि बायदि जानानै दङ ओजों सानबा ओजों सानबा ओजों बिनानाव होननानै हाजार गाज्रिबाबो अनो गोसोजों सायावल' रायनो हायो आंबो नाथाय गोसो सिंजोंलाय अनखायोना अननायखौलाय बुजियानो हनै मालाय बुजिग्राया आयौ अखायाबो हालायबाय नालाय बारहुंखा फैबासो जि जारला जालायगोन ओजों न'आबो खानांगौ दङमोन थिङा अखा सेरो सोर खानो दे फैसा थाखाफ्राबो मिलाया आरो हौवा मानसि गैयिजों जाबजों जेबो माने खामला होलायनांगोनलाय आखायाव फैब्लानो खरसायावनो थांजोबोबा बबेखौ हास्लाबनो आंलाय नामनि आन्थाल' दांनो मोनो होननायसो जाबाय फैसाखौनो मानो होनबा नै फैयो नै थाङो फैसायानो थाया आखायावनो मादै सोलिनांखो मालाबा बिराद ग्रहफोरसो नांलाबायबाय नंलाबायो आङो बिदि टेनसन जाबा लक्ष्मणजों रायलायबासो गोसोआ रेजें मोनोमोन नाथाय बेखौबो हरबाय थानो बोरैबा नांबाय आं रिप्लाइखौनो हरफिनथारासै माथो ना गाज्रिसो मोननानै थाखोथाय बे अखाफोरा दहायनिफ्रायनो हरबाय दङ रिसिभखौथ' खालामखायाखै आङो एसएमएसखौबो रिप्लाइ हरफिनथ'वाखै र' मा हरदों मिथिला दे आरो नायाखैबो आङो ओमफ्राय जेन'बा आं गोसोआसो बोरैबा मोनलायलांबाय बियो आंखौ लाइक नङा लाभ खालामो आंलाय सानदोंमोन जास्ट लाइकल' खालामो खोमा फ्रेन्ड हिसाबै नाथाय बियो आंखौ मोजांसो मोनो अखाफोर नों आंखौ बोरै मोजां मोननो हाखो दे जेन'बा आइ मिन माबोरै मोजां मोनखो आंखौलाय बोरैबा सिमां मोगथां बायदिसो मोनलायलांबायलां बे आंखौ डाइरेक्ट फेस टु फेससो बुंबावबाय आरोना आंखौ मोजां मोनो होननानै नाथाय आंलाय माबोरै मोजां मोननो हानांगौ जाखो दे नों ओरैबायदि मोजां ना अखाफोर नाथाय आंखौ मोजां मोननाया बे बारा मोजां जायासै नामाथाय आरे आं नोंखौ गाज्रिथ' साना जेन'बा गाज्रिबो मोनाखै नाथाय एसे बोरैबा नांदों आरोना जेन'बा नों आंनि बे आसलि सैथोखौथ' मिथियाना माब्लानि समाव मा जागोन आंनो बुंनो हाया अब्ला आं नोंखौ बोरै मोजां मोननो हानो दे मोजां मोननायजोंनो जेबो सोमोन्दोआनो गैखालामोन माथो आंहा सिगां समावनो खेबसेल' मोजां मोननायमोन बेनि उनाव आं जेबो मोजां मोननायनि फारसे आगानखौनो होआसै अखाफोर नों जोबोद मोजां गोसोनि मानसि आरो आंनिख्रुइ साबसिनखौ नोंहा मोननो मोन्थाय दङ आंनि लाइफआथ' जेबो गेरेन्टि होनो हायाना आङो अलरेडि नोंनि लाइफआव बहुद प्रब्लेम दङ नोङो बिराद प्रब्लेमखौ फेस खालामबोखाबाय आं नोंखौ मानिबा खारनाव नोंखौ आं एसेबो दुखु होनो सानला बेखायनो आंजों माने नोंनि लाइफआ गेजेर समाव मा जाहैगोन बेखौ आं जेबो गेरेन्टिबो होनो हाखायाना मादि जाबावगोनलै ना आं दा रायलायथावो ना माबा बुंथावो जाथारबायना मा होननानै आं बेखौ मा बुंहरगोन दे दाबो आंनि गोसोआव बिदिथ' जेबो आं सानाखैमोनलै अखाफोर नों आंखौ माने गोसोथोबावबायसो मा जारलायाव गोलैखोब्रा आंलाय बेबायदिथ' जानो नाङामोन आदा लकिया बेयावसो दं आदा लक्ष्मण आदा लक्की नानि दैजि मा जाखो आगै आदा लक्ष्मण दिनैनो मादार्स दे ओमफ्राय बेहाय मा खालामो
मिथिगौना बै न' खाथिनि आंनि लोगोआबो ना मालाय मादार्स डेआव बिमाखौ गिफ्ट होदों ओमफ्राय आंनाथ' आइयानो गैया आं सोरखौ आइ होननानै बुंगोन दे दिनै आदा सोर बुङा नोंनि आइ गैया होननानै हो दङना आगै दालायथो आंनि आइयानोथ' नोंनि आइ जाबायना नों आंनि आगै नालाय ओमफ्राय आंथ' बेखौ आयंसो होनो औ आंनि आइयानो नोंनि आइखा नों बिदि आइ गैया होननानै साननानै दाला दे दिनैनि बिमानि सानाव नों आइखौ माने आयंखौ आरो ना खेबसे थांनानै खुलुमहैबानो जाबाय मोजां मोनगोन बिबो ओमफ्राय हेपि मादार्स डे होननानै बुंबानो जाबाय दे आगै ओमफ्राय आयंनो नोंबो गिफ्ट होगोन आदा दिनै गोजा बावगारनासो दंमोनलै बिमा सानाव दिनै आंनि आइनि थाखायबो आं माबा मोनसेथ' साननांगोन ना माबा मोनसे होनांगोन र' आंबो बावगारनासो दंमोन ना नानि दा नों होननानैसो गोसोआव फैलायलांबायलै टेनसना एसे बारा जाबायना मा सानफ्लाङो बेनिफ्राय गोसोआवनो थालायलाङा जेबो नङा दे आइनि थाखाय माबा मोनसे लाबोगोन र' आङो नोंबो होबानो जाबाय दे आं नोंनि थाखायबो लाबोफागोन नों आयंनो होबानो जाबाय आइनो माने जाय बिमानि थाखाय आं दिनै बे बुहुमाव फैदों बे बिमाखौ एसेथ' सनमान होनो नांगोन ना बिमा सानाव बिमा गैयाबानो आरो आंथ' बे बुहुमाव आंनि जेबो माबायानो गैखायामोन सिनायथियानो उफ आदा नोंना जि सुलायखाबायलै मानो होनबा बावस्लाबबो जाबायना नों हौलै आगै एकदम देरहोलां बावसुला जाहोलां जाथारबाय नोंदैया मा खालामबावनो ओमफ्राय आं सोलायाखैना नोंदैया सोरबा सोलायगोन होमबा आदा दिनै मादार्स डेआव होमबा आयंखौनो आंबो नोंजों माबागोन दे दायो होमबा सनमान लाफागोन आयंखौ जागोन दे आगै आइयाबो नायल' मोजां मोनखागोन बियो दे आदा बिमाया गावनि फिसानि थाखाय बेसेदि खस्थ' सहायनो हायो दा गथ'फोराबो एसे बिमाखौ अननो नांगौ ना खालि बिमा सानावल' नङा लाइफ टाइम बिमाखौ अननो नांगौ माने बिमानि बोसोनखौ मानिनांगौ दिनैनि सानावल' स्टेटास स्ट'रि होबा बोरै जानो दे आंबो बावगारनानै दंमोनलै नाथाय आइनि थाखाय एथबां स्पेशेल खालामनो हायाबाबो आइया गोजोन मोननाय माबा मोनसे खालामथारगोन आङो आइखौथ' आङो अरायबो दुखु होआलासे जेब्लायबो खुसियाव दोननो नाजाखायो थेवबो र' दिनैहाय मा खालामनाय जायो दसे सानब्रबनांसिगोन खामानि दं नोंजों मोनसे खोथा दंदों खामानि गारनानै मा आल्थुब फाल्थुब बेलाय दे जिराय दसेनो ओमफ्राय जिरायनानै आङो आरामसे मोनजानोसै आइ जिरायनो औ आयै दिनै बिराद स्पेशेल सान मिथिगौ ना बेखायनो नों दिनै आराम रानिबायसा थादै ओमफ्राय आंहा बिदि थाना आंनि खामानिया सोर मावगोन बेफोरखौ हेन्थेने आंलाय मा जाखो आयो नोंनि नोंसाजो थुनथुलिया दिनै नों बरिया जिरायनानैल' था बिनिफ्राय गासिबो खामानिखौ मोनसे मावनानै आं मावजोबगोन आं जिराय जानो सुखुवाहाय बाराखौबा मोदोमफ्रानो आंना एसेबो खामानि मावाबा राफोदखौनो मोना दुरबलसो मोनस्रायो बेलायथो गावनो मावाबा थानो हाखाया बेखायनो आं नोंखौ मालाबा आं खामानिखौ मावखाया नों मावनो लुगैखायो नालाय आयै इस खोब जादोंखाय ओमफ्राय दिनै मा सान होनदों नों मिन्थिया नामा आयै दिनैहाय ना नोंबोलाय बोरै मिन्थिगोन खामानियावनो बेस्थ' थायो नोंथ' बेफोरखौ जेबो मिन्थिया नै आयै दिनै ना बिमा सान बिमा सानखायसो नों आंखौ एसेबां बेफोरबायदि जेबो मावादाङा आराम जिरायनो थिननाय जादो माने दस्रा सानाव आंखौ बेफोरबायदि मोजाङै जिरायनो थिनाफालाय दिनैल'सो बिदि नङाथ' आयै थेवब्लाबो नों जोंनि थाखाय एसेबां दुखु दाहा गासैबो सहायनो हाजोबोबा गावनि गथ'फोरनि थाखाय ओमफ्राय नैबे नोंसाजो थुनथुलिया मानो नङाबालाय दिनै नोंनि स्पेशेल सानाव आं नोंनि दिनखौ दिनै स्पेशेल खालामनो सानदों नंगौ नामा आइ आरो बे माबोरै माने नोंसाजो थुनथुलिया जेखौ बुंगोन दिनै नोंबो बेखौनो खालामबानो जाबाय मिन्थिबाय बिदिबा नों दिनै बिमाखौ अर्डार होनसै नङालै आइ आं नोंनि थाखाय बेसेबा स्पेशेल प्लेन खालामदो नों बुजिथारालै एसेबो सारप्राइज होननायखौनो ओमफ्राय न' आयै दिनै आं हाथाराबाबो ना नोंनि थाखाय आंनिफ्राय जेसेबां आं हानायखिनिखौ नोंनि मोनसे मोजां गिफ्ट लानानै फैदों नायनाय हाबाब मा आखल जालायखो बेलाय मा लाबोलायखो बिमानो फैसा थाखा ओरैनो थोआ मायायाव बेफोरखौलाय मा बायो फालाय दालाय आइला नोंसाजो होनायखौ होबाय थायाना माब्लाबा सम आं हानायखिनिखौल'सो होखायो दा नोंसाजोआलाय आंनि बिमानि थाखाय मोनसे फिसा गिफ्ट आयै एसेबां समायना रमायना बुहुमाव दिनै आङो फैदोंब्ला नोंनि थाखायसो दा नों नङाबानो आं गैया ओमफ्राय दे आयै आंखौ मोजां आशीर्बाद होलायदो दिनै
दे हामबायसै आयै नोंखौ आङो बुहुमनि गासैबो खुसिखौ होनो हायाबाबो जाखिनि आं हायोना जेसेबांखिनि आंनाव दम दङ एसेबांखिनि आं नोंखौ जेब्लायबो हेपि लाखिनो नाजागोन जागोन दे आइ आरो नों आंनि लाइफआव बेबायदिनो थाबाय था दे आयै जेब्लायबो आंनि खाथियावनो थुनथुलिनि सेरावनो आरो थुनथुलिया बिमा जानावल' नोंखौ अनफ्लाया जेब्लायबो आंनि गोसो गोरबोजोंनो अनखायो आयै आरो नोंसाजों माब्लाबाथ' गोरोन्थिखौथ' खालामा होननो हाखाया माब्लाबा दुखु होफ्लाङोबा गोरोन्थि खालामबा नोंबो थिगसे आंखौ माबा साजा होबानो जाबाय जेरैबायदि नों होखायो आंखौ बुबाबो जेबो नङा दे आं जेबो मोनखाया आरोथ' गोरोन्थि मावनानै नोंखौ दुखु होफ्लांदोंबा ना बिनि थाखायबो सरि आयै हाबाब गावनि बिमायालाय मालाथो गावनि फिसाखौ एसेथो गोसो गोरबोजों दुखु मोना थानो हायो सिगाङावबो नोङो खिन्थाया माया हाबा जानायावबो बेसेथो गोबाव आङो नोंजों रागा जोंनानै थानो हादोंखाय उनावलाय मानिफिनखादों माथो आयै दसे सम बिमाया माबा मोनसे लोमजायोब्लाबो ना नोंखौ खाथियाव मोनाब्ला बोरैबा खोमसि दरसि मोनखायो नों बहाबा जोंखौ थेख्लाजों आंजोंखौ नागारलांबाबो माला फैगोनल' नंखायो दरसि मोनोना बिमा गैयाबा आरो सिगाङाव आं हाबा जानानै सानमोनाव थांबाबो थानायनि सुखुहैथाराखैलै एसे समखिनिया उनावसो माने लासै एडजास्ट जाबाबो नोंखौ गोसोखांबाय थाखायो एभ्रि टाइम